जों लायोमोनब्ला जों बेसेबां दायनिगिरि जागौमोन दा बेसो दुखुनांथाव बाथ्राया जे जोंनि बर' फिसाफ्रा गुबुन जायगायावहाय बेसेबां सन्मान मोनदों बेखौनो बेनो बे बानायफिनसिगोन आरो दा खुलुमबाय बयखौबो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय सरकाৰৰ পৰা আহিব লগা যিখিনি ধন বিটিচিয়ে পাব লগা যিখিনি ধন সেইখিনিও তেখেতে আদায় কৰিব পৰা নাই বিটিআৰ চুক্তিখন 5 বছৰ পাৰ হৈ গ'লেতো সফল ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই এটা দফাও কাৰ্যকৰী কৰিব পৰা নাই গতিকে সম্পূৰ্ণৰূপে জিৰো হৈ আছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আৰু আমাৰ মাননীয় সভাপতি হাগ্ৰাম মহিলাদেৱে কোৱা ধৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কেইটামান স্পীড ব্ৰেকাৰহে বনাইছে আৰু এই কথাটো আৰু আমি যদি বিশ্লেষণ কৰোঁ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বিটিচিৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰতে হেঙাৰ হিচাপে থিয় হৈছে অৰ্থাৎ স্পীড ব্ৰেকাৰ হিচাপে থিয় হৈছে তেখেতে দিল্লীৰ পৰা ৰাজ্যৰ পৰা তেখেতে উন্নয়নৰ পুঁজি ইয়াত আনিব পৰা নাই যাৰ কাৰণে বিটিচিখন পিছুৱাই গৈছে আমাৰ যিখিনি ৰাস্তা ঘাট বিভিন্ন দলং হাগ্ৰামা মহিলাদেৱে বনাই থৈ গৈছিল আপোনালোকে জানে প্ৰায় 3000 কালভাৰ্ট বনাইছিলে ছাৰে প্ৰায় 1000 ডাঙৰ ডাঙৰ দলং বনাইছিলে সেই দলংবিলাক আৰু ৰাস্তা ঘাটবিলাক যে বনাইছিলে প্ৰায় 4000 কিলোমিটাৰ ৰাস্তা বনাইছিলে সেইখিনি মেৰামতি কৰাতে বিফল হৈছে আসলতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আৰু হাগ্ৰামা মহিলাদেৱে বনাই থৈ যোৱা যিখিনি আপোনাৰ বিভিন্ন অনুষ্ঠানবিলাক আছিলে সেইবিলাকৰ ৰিপেয়াৰিঙৰ নামত মেৰামতিৰ নামত এটা লুণ্ঠন ৰাজ চলোৱা আমাৰ পৰিলক্ষিত হৈছে কল বেঞ্চা गोबां আপডেটস मोनफा अबे मोनसे टपिकखौ सावरायजेननो आरो नायबाय आङो दिनै फारसेनिफ्राय नैबे साननैसोनि गेजेरावनो गोबां बायदिसिना जाथायबो जालांबाय आरो आसरित आरो माखासे खोथा सावरायनो गोनां गोबां इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर फैनानै दङमोन आङो मिडिया निउसफोरनिफ्रायनो एसे जानगाराव दंथ'योमोन साननैसो बेनि गेजेरावनो आङो दाख्लै दाबसे जायगायाव थांबाय बेवहाय नुबाय माने अलरेडि सोलिगासिनो दङ बे खामानियाहाय माने जोङो मिथिगौ जे जोंनि जायगायावहाय जोंनि ओनसोलाव गोबांथार जायगायावनो गोबां बायदिसिना लामा दथानि अभाब मावनांगौ गोबां दङ नाथाय जोंनिया सोर मेलेमजिबि व्यक्तिया बेफोरबायदि सार्भेखौ खालामो दिनै जोङो खोनानो मोनबावदों आरो बेनि गेजेरावनो जे जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय जा बाजेट बेयावबो काट खालामजानाय दा 50 crore सामथिंल' थारमाने जोंना बाजेटआ हमनानै दोनदों सेन्ट्रेलनिफ्राय दा बेखौ मानो मोजां खामानिफ्रावहाय प्रपार इउटिलाइज खालामनो रोङाखै दा जाखिनि मोनदों बेबो ओरैबायदि बेकार बावैसो बानायनाय लामा आजि 4 बोसोर 5 बोसोर जाबाय खुनु रिपेयारिंनिबो गोनांथि गैयामोन दा बेखौ मा खालामदों बिथांमोना साइडनि ब्लकखौथ' बख'बाय बोखारबाय 2.5 फुटहाय मोननै साइडथिंबो ब्लक जाबनायमोन आरो गेजेरावहाय ब्लेक टपिंमोन दा बे ब्लेक टपिंखौबो दा दिनै नुबाय आङो फुज्रेट माने बेखौ हख्ल'जोब्बाय ओमफ्राय दा बेनि सायावनो आरोबाव गोदानै ब्लेक टपिंखौहाय लुदेरफिनबाय दा बेवहाय जिमान लेयार दङ मेटेरियल्सफोर इउज जानाय बेफोरो गासिबो फुराना दा ब्लेक टपिंखौल' फुज्रेटनानै बेनि सायाव आरो लुफिननानै होबाय दा ओरैबायदि हुलुस थुलुस बेफोरबायदि खामानिया जागासिनो दङ दा जियानो हक नोंथांमोना आंनि बे साइडआव होलांनाय क्लिप्सआ नै बेनिनो नुथाय आरो लोगोसेनो कार्बि आंलंआवहाय बर'फोरजों कार्बिफोरनि गेजेरावहाय मैया दाखालिनिफ्रायनो माखासे दावराव दावसि जानायखौ नुदों दा बेफोरनि फारसे बयबो नुखाबाय नङा होमबा दा जों मा बुंनांगौ एख' गैया दा बेनि फारसे जोंनि आफादफोरा सांग्रां नांगौना नङा बिथांमोना मा एक्सन लागोन जोंनि जे रैखाथिनि बाथ्रा बिटिसिआवल' नङा दिनै बाहेरावबो दिनै बिथांमोना आलाय सिलाय जानो गोनां जादों दिनै जोंनि बिटिसिआव बेफोरबायदि एक्सन जुदि जों लायोमोनब्ला जों बेसेबां दायनिगिरि जागौमोन दा बेसो दुखुनांथाव बाथ्राया जे जोंनि बर' फिसाफ्रा गुबुन जायगायावहाय बेसेबां सन्मान मोनदों आरो फारसेथिं मोनसे बिराद इम्पर्टेन्ट खोथा जनकलाल आयंमोना जिहेतु ट्राइबेल संघखौ लानानैहाय माखासे खोथा बुंदों बेबो थारैनो जोबोद गुरुत्व होनो गोनां आरो सिरियासलि साननो गोनां जोंनि दा बर्तमान जों सोलिनो हागोन नाथाय इयुननि जोलैफ्रा आलाय सिलाय जागोना बेबो रोखा स' बेनोमोन दिनै आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो गोनां खौराङा आरो बिदिनो माखासे खौरां लानानैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय फिन खनसे गोदान भिडिअजोंहाय नुजाफैगोन स' लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बाय